खुलुमबाय बयखौबो बड' मिस्टार चेनेलाव नोंथांमोनाव अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना हो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ सब्सक्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दिनै चिरां बिजिनिनि सुदेमफुरियाव थानाय दुलानि दैमायाव सासे सिख्लानि गोथै सह'खौ बोखांदों। फुङाव दैमानि सायाव गोथै सह'आ गोजावबोबाय थानाय समाव जायगानि सुबुंफोरा नोजोर खालामो बोखांनो हानाय गोथै सह'खौ बिजनी बाथाबारिनि महम्मद सलाउद्दीननि फिसाजो रबिया खातुन होननानै सिनायथिनो होदों। मख'जाथावदि शुक्रबारखालि गावनि न'निफ्राय रबिया खातुना दुगैनो थाखाय ओंखारबोदोंमोन आरो बेनिफ्रायनो गोमानानै दंमोन। रबिया खातुना एसे गोसोआरि बेरामि जानायजों लोगोसे मिरगि बेरामावबो गाग्लोबजानाय होननानै बिदाया फोरमायो। जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जाथाय जायगायाव बिजनी थानानि अ.सि. रूपक कुमार बरा, बिजनी महकुमानि बिसारगिरि ब्रुहित राभाजों लोगोसे मोनसे पुलिसनि हानजाया सफैनानै गोथै सह'खौ बोखाङो। क'क्राझार जिल्ला देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय इस्ट मालिगाव महनपुर पिसिडिसिनि भाइस चेयारमेन मिस्टार सुनेराम हेम्ब्रम बिथाङा गोब्राब लोमजानानै दिनै मोनाबिलि समाव रुंसारि जायो। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव थानानै खामानि मावबोदोंमोन। बिथांनि हरखाब जिउ गोमानायाव नखरजों लोगोसे देबरगाव ब्लक इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा दुखु मोननाय फोरमायदों। मोनसे समनि भारत हादरनि मुंदांखा गेलेगिरि मिल्खा सिंहआ हरखाबै चन्डीगढ़आव हरनि 11:30 रिंगायाव जिउ गोमाबाय। बिथां गेलेगिरिनाव बे दाननि 20 खालाराव कभिड पजिटिभ मोनदोंमोन। अक्सिजेन बिबाङा खम जानायाव 3 जुनआव आइसिइउआव थिसनदोंमोन। मख'जाथावदि बिथांनि बिसि निर्मल कौरआ थांनाय 12 जुन थामहिनबा सानबा सिगाङाव जिउ गोमादोंमोन। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। जोबोद गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो।